गारनि नारग्राफोरा फिथि खाखांना ओइनि बेरनाया जि मालबर बायदि जाबोद बेरलायलायो नै मैखुन खानो थांनायदो मैखुन बेटारि गारि लाना फैलायलायदो आरो उलुबारि ओमफ्राय इयाव गपाल फुजा जानाय आमसिगोन धुला मैखुन धुला मा धुला मैखुन ए धुला मैखुन नै इयाव गपाल फुजा जायो उलुबारि गेदालाय बोरो उलुबारि इखिनियाव नङा मा खाथियाव ए बेटारिया खेंख्रा जालायलायो ओंखारजोब्बाय ओमफ्राय नारनांगोन मा होनलायलायनाय नै नार गारनि नारग्राफोरा जों खेंख्राय खेंख्राय जाबा गिनानै ओंखारलायो अ आनैया ओंखाराखै आनैया ओंखारलायाखै मैखुन खानो फैनाया जा थांसै ओमफ्राय थाबायना थांसै मैखुन खानो फैनाया जोंनिया दोनना थांबाय एबार खानो थांसै आरो मैखुन माबा दोङो ना गैया बेलेग गामियाव मैखुन खानो होसोदै नै आंथ' मेगनानो नुवाखै ओमफ्राय मैखुनखौनो दा खिथिगोन रां नुयोबा नोंसोरनोबो नायनि मैखुनखौ मादि दे आखाइयाव खिथि खाखांना ओइनि बेरनाया जि मालबर बायदि जाब्रु फायसि नै लोगोफोर आंनि मैखुन खानाया प्लास्टिकानो गब्लं नै खिथौथिं खस्थ'नो ओमफ्राय नै मैखुनाबो नै मैखुना खेंख्रा सोर लादै नै खागासिनो इथिं जना दोङो जि बरिया थान्दा बार बारगासिनो ओइ नै आनैमोन बाजैमोन जोंनि गामिया ओइथिं आरो ओरै थांनां गोजान जों गारिजोंसो फैदोंमोन देसन बेटारिजों दा थांनायाव मादो थांनाय जायो मिथिथ'आ लोगोफोर खाखांबाय जोङो है नोंसोर मोनफैयाखै आंहा थांग्रोनायदो माने थाबायबोबाय थादो आरो इसोरो लामायाव मोनसे मोननै मोननायखौ खनबोदो दा थांसै लोगोफोर न'आव मोनालांसिगोन आरो फैनायावथ' गारिजों फैबाय दा थांनायावसो मादो थाङो मिथिथ'आ नै आंनिया प्लास्टिक जिलाया न' सफैबाय मैखुनाबो इनै जाबोर गोजा बासिनांगोन ओमफ्राय दा संनोसै लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला नै लोगोफोर आं मैखुनखौबो एवगासिनो अखाबो हासोदो नै मारै दाउ मेगन बायदि नुदो गोथाव मैखुनाव गोखा गोखै दोंनै होदो बासिखा नारजि आरो मा होनो मैथा मोनसिगोन लोगोफोर दसथाना सुखांनानै नाख्रुबजोबदोंमोन मायाबा नै गेब्लेयाखै ओमफ्राय गथा गथा जादो गैला आलु बायदि नुदो नै सेबथा जायो आरो नै साखौ लानानै फुना लायलायदों मोनसे बेरलायलायो बरिया खोनायोदोंबा बै सुनायाव आथा नाफ्रुजोबदोंमोन मायाबा गेब्लेजोबाखै